गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो बि.टि.आर. सरकारा राङारि अनसुंथाइखौ राननानै होबाय। थांनाय 27 जानुवारि खालि मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गासै 200 नखरनो राननानै होनाय जायो। जों मिथिगौदि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरा गासै 5,000 नि खाथियाव दङ। थिग बिदिनो बेखौ नोजोर होनानै बि.टि.आर. सरकारा गासै 200 मुंख्लं नखरफोरनो गिबि खेबनि थाखाय राङारि अनसुंथाइखौ राननानै होनाय जायो। आरोबाव फैगौ एप्रिल दाननि सिगां गं 600 निबो बांसिन मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायदों बि.टि.आर.नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसेनो बि.टि.आर. सरकारा दासिम गं 1000 मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइ होबाय होननानै इ.एम. राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों। थाखो 6 नि गुण'त्सबआव बर' बिजोंनि फरायसालिफोराव सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि फैनायाव आनजाद होग्रा गोबां बर' फरायसाफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरा सरकारखौ सोंखारिनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ आनजाद लिरनो बादा होनायखौ नुनो मोन्दों। बेबादि जेंनानि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड. रनज पेगु बिथाङा फोरमायदों दि बर' बिजों थाखो 6 नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि फैनायनि सायाव दासिमाव जेबो थिरांथा लानाय जायाखै होननानै रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों। बर' बिजों गुदि फरायसालिनि जोबोद दुखुनांथाव खौरां। थांनाय 1991 मायथाइयाव गायसनजानाय गंसे बर' बिजोंनि सरकारि नङि फरायसालि, जाय फरायसालियाव गुन गोनां फोरोंथाइ होनायनि मोजां आबहावा गैया। बेजों लोगोसेनो फरायसाफोरनि जिरायग्रा डेस्क बेन्चनि सुबिदा गैया। फरायसालिनि मोजां थाखो खथा आरो मोजां इन्जुर गैया। बे फरायसालिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगावनि सोनाब दबिनजरा अनसाइ गुदि फरायसालि। बे फरायसालिया थांनाय 1991 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो आथिखालाव बे फरायसालियाव गामिनि आरो खाथि खाला गामिनि सा 26 गथ'साफोरा सोलोंथाइ लागासिनो दङ। बेराफारसे बि.टि.आर. सरकारजों फोरोंगिरि महरै थिसनथाइ होजानाय सासेल' फोरोंगिरिया थाखो 1 निफ्राय लानानै 5 थाखोसिम फरायसाफोरखौ फोरोंथाइ होगासिनो। दुखुनांथाव बाथ्रा दि फरायसालियाव मोजां थाखो खथा गैयै, जेबो मोजां थाखोनि खाबु गैयै आरो नांगौबादि फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव फरायसाफोरनि अनजिमाया सानफा एफा खमायलांगासिनो। बे फरायसालियावनो देबोरगाव ब्लक इउ.पि.पि.एल. दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारिया फरायसालियाव नायगिदिंहैनानै फरायसालिनि थासारिखौ नुनानै दुखु मोननाय फोरमायो आरो बे फरायसालिखौ फोजौखांनायनि थाखाय बि.टि.आर. सरकारनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन होननानै खोथा होयो। बि.टि.आर. गोरोबथानि दफा बायदियै सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि गामि सोसननाय दफा बायदियै गं 41 गामिफोरा सोसनजाबाय आरो थालांबावनाय गामिफोरा माब्ला हाबगोन लोगोसे सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि बेसेबां नखरफोरा हानि फोरमान बिलाइ मोनखो बेनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सनितपुर जिल्ला एबसुनि 51थि थान्दै जख'न्थायाव बाहागो लानानै गोनां सोंथिनि बुंफोरथि होदों। सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि आद्रा थानाय गामिफोरखौ बि.टि.आर. आव सोसननायनि थाखाय सरकारखौ नारसिननाय जादों आरो बेनि सायाव बर'नि माहारियारि आफाद एबसु आरो माखासे सागानगिरिफोरा सरकारजों गोनांथारै सावरायबाय थानाय जादों आरो बेनि अनगायैबो बि.टि.आर. गोजोन गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासै 9400 निबो बांसिन नखरफोरा हानि मोनथायखौ मोनफुंबाय होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै बि.टि.आर.नि गोख्रों राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो सुबुं गौमा आरो जइनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो। बेजों लोगोसेनो मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो कास्टम बसुमतारिया इउ.पि.पि.एल. दोलोनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों दि फैगौ एम.पि. बिसायख'थियाव बि.पि.एफ. दोलोआ देरहागोना रोखा जाबाय। एम.पि. बिसायख'थिनि उनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउ.पि.पि.एल. दोलोआ 80 जौखोन्दो लोरबां जागोन आरो बि.टि.सि. बिसायख'थिनि उनाव जा 20 जौखोन्दो थाबावनाय बेबो लोरबां जागोन आरो फैबाय थानाय एम.एल.ए. बिसायख'थियाव इउ.पि.पि.एल. दोलोनि थाखाय बिजाथि ओंखारनो थाखाय मानसि थानाय नङा होननानै कास्टम बसुमतारि बिथाङा बुंदों। बि.पि.एफ.नि सरकार सालायनाय समाव लुनाय पि.एम.ए.वाइ. आइ.वाइ. न'खौ आबुङै लुफुंना होनो हायैयाव
गोबां नखरानो जोगोनार बैसां, खुमब्रा बैसां आरो अमा खाग्रा बायदि बायदिसो खालामजोब्बाय होननानै देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारिया बुंदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा रायजो राजाफोरनि मुङाव सेंसन जानाय खामानिफोरनि रांखौ जाख्ल'नानै खामानिखौ आबुङै मावना होआखै, जायनि जाहोनाव बिपिएफ सरकारनि समाव लुनाय पिएमएवाइआइवाइ न'आ दासिमबो आबुं जायाखै होननानै बिजित बसुमतारि बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। बे समाव जाग्रा आदार, हटेल, रेस्टुरेन्ट बायदि होनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। साहा गला, रेस्टुरेन्ट, हटेल बायदिफोराव नोंथांमोना जाग्रा आदार संनायनि थाखाय एलपिजि गेस सिलिन्डार बाहायदों जानो हागौ एबा गोबाङानो बाहायो। नोंथांमोना सिलिन्डार बाहायदोंब्ला नखरारि सिलिन्डार बाहायदोंना फालांगियारि सिलिन्डार बाहायदों? जुदि नोंथांमोना हटेल, रेस्टुरेन्ट बायदिफोराव फालांगियारि गेस सिलिन्डारनि सोलायै नखरारि गेस सिलिन्डार बाहायदोंब्ला आयेननि बेरेखा जागोन होनना फोसावना होदों। बेजों लोगोसे जुरिमाना आरो जेल जानो गोनांबो जानो हागौ। बेनिखायनो बे जेंनानिफ्राय जानगार जानो थाखाय हटेल, रेस्टुरेन्टफोराव नखरारि सिलिन्डार बाहायदोंब्ला फालांगियारि सिलिन्डारखौ बाहायदो। गेस सिलिन्डार जगायग्रा बिफाना हटेल, रेस्टुरेन्ट बायदिफोराव सिग्रोमनाया सोलिगासिनो। फालांगियारि फसंथानफोराव नखरारि सिलिन्डार बाहायग्रा सुबुंफोरनि सायाव केस रेजिस्टार खालामनायखौबो मिथिनो मोन्दों। दासिमाव 134 केस रेजिस्टार आरो गं 230 नखरारि गेस सिलिन्डार हमनाय जादों होननानै मिथिनो मोनबावदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोदानै लुफुंजानाय कमिउनिटि न'ब्लांखौ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारि बिथाङा बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव बिनिसर ब्रह्म गोसोखां नलेज सेन्टारखौबो बेखेवना होयो। फारसेथिं बे कमिउनिटि न'ब्लांखौ मोननानै खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव जाबाय होननानै ओनसोलनि थागिबि सानसुमैफोरा फोरमायो। थांनाय साननैसो सिगां बर' बिजों गुदि फरायसालिनि गांसे फरा बिजाबाव माखासे गोरोन्थि जानायफोरखौ दुलाराय गुदि बर' फोरोंगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि बिमल मोसाहारि बिथाङा भिडिअ खालामनायनि गेजेरजों समाजारि बिजोङाव गोसारहोनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानै बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदोंमोन। बेखौ लानानैनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बिमल मोसाहारिखौ निमाहा बिफिननो गोख्रोङै खावलायदोंमोन। मानोना गोजाम आरो सोलोंथाइ बिफानजों गनायथि मोनै बिजाबखौ लानानै बर'नि माहारियारि आफादखौ बिमल मोसाहारिया सोंखारिदोंमोन। बेखौ लानानै बिमल मोसाहारिया गोग्गो सोलोंथाइखौ गथ'साफोरनो होनायाव बेबादि गोरोन्थि बिजाबखौ नुनानै बर'नि माहारियारि आफादफोरखौ सोंखारिनाय जाफ्लांबाय होननानै दुलाराय गुदि बर' फोरोंगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि बिमल मोसाहारिया निमाहा बिफिनबाय। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।